खुंगा 38थि जि माइनाव फोरबो खुंनानै दा 38 सफैदों आरो जोंना दा बेयाव 38थि माइनाव फोरबोआव जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन। बेयाव थांनाय सानाव एबा नै मैयायो जोङो गथ'फोरनि माखासे थुनलाइयारि बादायलायनाय जेरै जायगायावनो सावगारि एरनाय, गावनो सुजुनानै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो उन्दै उन्दै फरायसाफोरा खन्थाइ आवरायनाय, कुइज कम्पिटिसन माने सोंथि बादायलायनाय, हरखाब बिबुंथि आरो बिहामजोफोरनि गथ'फोरनि आरो जोंनि गोरा हान्जानि जे मोनसे टपिक होलायनानै जों बाथ्रा दान्थेलायनाय जेरै बुंनो थाङोब्ला दा आथिखालाव मुगायाव जामबुं एबा मबाइल बाहायनाया मोजां गाज्रि बेखौ लानानैबो जोङो बाथ्रा दान्थेदों आरो गोरा हान्जानिफ्राय जोङो जौ एबा जौ लोंनाया जोंनि बर' समाजनि थाखाय बा जौ बानायनाया जोंनि बर' समाजनि थाखाय मोजां गाज्रि बेखौ लानानैबो जोङो बाथ्रा दान्थेलायनायखौ लादोंमोन। दा नैथि हाबाफारि हिसाबै जोङो दिनै गेवलां मेलाव जोङो आलासि लेंहरदों होननानै बुङोब्ला जोंनि 80 नं बिधान सभा जनाय समस्थिनि जोंना एम.एल.ए. मानगोनां भुबन पेगु सारखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंहरदों आरो जोङो बिदिनो जर'खा आलासि हिसाबै जोङो UBPO सेन्ट्रेल लेभेलनि आफादगिरि आरो माखासे जोङो बिदिनो फरायसा आफादनिफ्रायबो आरो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो जोङो आलासि महरै लाबोनानै जों दिनै गेवलां मेलखौ मोजाङै मोजां खुंफुंदों। लोगोसेनो आरो जोबनो थांबावाखै दिनै नैथि हाबाफारियाव जोंहा दा मोनायाव हारिमुवारि बादायलायनाय जेरै जों मोसानाय, मेथाइ खननाय, आर'ज बादायलायनाय बेखिनिखौबो जों लाबावगोन। हयथ' जोङो साननैनि हाबाफारि लादों माने हास्लाबथाराबा जोङो गाबोनो सानसेखौबो जोङो बेखौ बोदेरनानै जों बेखौ अब्लाबो खुंफुंथारगोन आरो। जोंनि गामियाव ओरैनो 150 दंमोन गोदोयो खिन्थु बांद्राय जानायनि थाखाय आरो गामिखौ माबानानै दानस'नानै दायो 70 एराउन्ड 70 जों न'खरजों दाजानाय मोनसे गामि आरो। औ मा थांखि लानाय जादों? ओरैनो जोङो बेस्ट होननानै बुंनाय लोगो लोगो साबसिनखौ जोङो बर'नि बुंनांगोन आरो साबसिन न'खर होननानै बुङोब्ला न'खरा माबायदि जों साबसिन जानो हायो जेरै जों न'खरनि माखासे आबहावाखौ सोलायनानै माने जों बयनिफ्राय साबसिनाव लाबोनो हानाय बे नोजोरखौ देग्लायो सासे आरो फैगौ बोसोराव सासे बिदिनो खालामै जोङो न'खरखौनो माने प्रति बोसोराव सासे होनानै जोङो गामिखौनो माने फ्राय बेस्ट न'खर मोननो थाखाय जुजिनायावनो माने गामिया जाहाथे मोजां जालाङो बेखौ बिनि थांखिजों जोङो बेखिनिखौ लानाय जादों। आरो लोगोसेनो बिहामजो होननानै बुङोब्ला साबसिन बिहामजो होननानै बुङोब्ला बिहाव बिखुनजोखौ जों माबायदि आदोर खालामनांगौ, लोगोसेयैनो गथ' गथायफोरखौ माबायदि सोलोंथाइ होनांगौ, लोगोसेयैनो न'खरखौ बोरै दानांगौ, लोगोसेयैनो गामिजों समाजजों आरो गासैजोंबो माबायदियै सोलिनांगौ बेखौ नोजोर बोनानै जोङो बिदिनो माने बेस्ट न'खर बिहामजो आरो फरायसा बेखौ सायख'नो थाखाय जोङो बेयाव सायख'गिरि दानानै होयो आरो बिनि गेजेरजोंनो जोङो दिनै सायख'दों। लोगोसेनो बेस्ट स्टुडेन्ट होननानै बुङोब्ला जों दिनै जुनालि बर'खौ मोननो हादों। जाय जुनालि बर'आ जोंहा जेरावबो बाहागो लायो आखा फाखा जेरै जोंनि सेन्ट्रेलनि मोनसे समाव आर'ज बादायलायनाय लादोंमोन बेयावबो बिथाङा प्राइज लाबोनो हादों। लोगोसेयैनो आरो फरायनायावबो खोब मोजां आरो खोब माहि माथो होनाय मोजां, फोरोंगुरुखौ माबायदि मानिनांगौ, मान होनांगौ, गेदेरखौ माबायदि मान होनांगौ, उन्दैखौ माबायदि अननांगौ बेफोर टटेलि गुनजों मोननाय सासे फरायसा आरो बिदिनो बेस्ट न'खराबो बिदिनो जोङो बासिदों। लोगोसेयैनो बेस्ट बिहामजोखौबो जोङो बेफोरबायदिनो बासिनानै जों मोननो हादों आरो। बेबायदिजों सोलायनो फैयो होननानै बुङोब्ला दिनैयो बेस्ट जानो गोनांब्ला माबायदि जानांगोन बेखौ गावनो गाव जुजिनायखौ लानानै बेजोंनो सोलायथिया फैगोन बेखौ जोंहा फोथायनाय थानानै जों बेखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ। दिनै जोबथाखौ आं थोंजोङै बुंनो हायाखौनो बुंनांगोन जिहेथु जोंहा हाबाफारिया खोब बाहागो लागिरि दङ। 70 न'खरनिफ्राय बबेबा न'खरनिफ्राय 2, 3 गाहाम लानाय दं। बे हिसाबै जोङो हास्लाबाबा गाबोनसो फोजोबगोन। अब्लाबो दिनै जिहेथु 18, 19 होननानै लादोंमोन नालाय दिनै जोबथाखौनो हमनांगोन। दा मोनायाव जोंहा मोसानाय
मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।